रावजों साबायखर बावबावनांगौ जाखो आङो उदालगुरिनि नालाय ओंखायनो रायलायनाया एसे बेलेग जायो आरो खामदोना मोसानाया मोनसे एक्सारसाइज बायदि नङा होमबा थ' मोदोमाबो एसे खमायगोन नायनो समायनासिनबो जागोन बावखुंग्रि हाजो सेरनि अनजालि नों देग्लायबो थांगोन ना नों गाखोहैनो नोंनि आखाइजों दौनाय माइब्रा बिदै लोंगौमोन गरसे आं लानानै फै बावखुंग्रि हाजो सेरनि अनजालि नों देग्लायबो थांगोन ना नों गाखोहैनो नोंनि आखाइजों दौनाय माइब्रा बिदै लोंगौमोन गरसे आं लानानै फै बावखुंग्रि हाजोआ आखाइ हमलायनाय गाखोहैनायनि नों फैया होनोब्लाबो नेबाय थागोन बावखुंग्रि हाजोआव जिउ बावसोमबोगोन नों फैया होनोब्लाबो नेबाय थागोन बावखुंग्रि हाजोआव जिउ बावसोमबोगोन बावखुंग्रि हाजोआव जिउ बावसोमबोगोन बावखुंग्रि हाजो सेरनि अनजालि नों देग्लायबो थांगोन ना नों गाखोहैनो नोंनि आखाइजों दौनाय माइब्रा बिदै लोंगौमोन गरसे आं लानानै फै लानानै फै लानानै फै
कपेन ब्रह्म कपेन सिंह ब्रह्म सारा नोगोद 800 रां बान्था बावहरदों सेल्फि लानोसो स्नेप लानोसो आथुर जादों नामा बान्थाखौ होनो थाखाय आं गुरै खावलायबाय लोगोसेनो नै बेयो रन्जित जोंनि हायना बाजाराव अमा फानो बिथाङा मेडामखौ बेलेग नै बिखि दं बिथाङा दा फंनैसो बुंनो थाखाय खावलायदों साफायोबाथाय इनिफ्रायनो साफाय हरनो हागोन रायजोफोरा दा दसे सम होदों खिन्थु गाखोफैनाया बन्द मा रावजों साबायखर बावबावनांगौ जाखो आङो नोंथांमोननो आं बारा इसेबां मोसानो रोङा अब्लाबो जे नोंथांमोना आंखौ एसेबां अननाय होदों बेनि थाखाय साबायखर जानांगौ आङो थांनाय जोनोमाव माबा मोनसे मोजां खामानि मावदोंमोन बेनि थाखायनो नोंथांमोननि सानख'नो हायै अननायखौ मोननो हादों जाय बिथांमोना आंनो बान्था बावबाय बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर दहयनो फैनाय जोङो बिथांमोना आंखौ मोसानो होआखैमोन दा मोसानो मोननानै बिराद गोजोननाय मोनबाय आरो मानि थाखाय बांसिन गोजोननाय मोनदों होनोब्ला मोसानाया मोनसे एक्सारसाइज बायदि नङा होमबा मोदोमाबो एसे खमायगोन नायनो समायनासिनबो जागोन बेखायनो आरो लोगोसे आसा खालामो नोंथांमोननि गोसोखौबो आङो एसेबाबो आउट अफ 10 1% बाबो आं नोंथांमोननि गोसोखौ गोजोन होनो हागोनखौ आं मिजिं थिदों गोजोन होनो हादोंना साबायखर बेबायदिनो अनबाय था जेब्लायबो बुरिबाय होननानै अननाया खम दा खालाम दे आसा खालामो इयुनावबो बिब्दिनो नोंथांमोननि जायगायावहाय नबदिहिरा बे ओनसोलाव बे जायगायाव फिन खेबसेबाव बा सानख'नो हायै फैनो मोनगोनखौ आङो आसा खालामबाय नोंथांमोना बयबो अननाय होबानो जाबाय नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदोंना खालामाखै उदालगुरिनि नालाय ओंखायनो रायलायनाया एसे बेलेग जायो आरो खालामदोंना साबायखर बयनिसिमबो दे नोंथांमोना जोब्बाय दासान दानो थांथ'नो नाङा दिनैनि गोथार दिनखौहाय गाजा गोमजायै आरोबाव जोंनि मुंदांखा खनगिरि बिथांमोनबो दंबावो मेंनानै माथोआनो जालायलांला नोंथांमोना बयबो मोसानांगौ दानो थांथ'नो नाङा दे साबायखर भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों